उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय खाग्राबारि दखरा एबसुनि खुंगा 40 बोसोरसालिया जथुमाखौ खाग्राबारि ओनसोलनि 2 नं सिंग्रिबारि गामिनि गेवलां फोथाराव खुंफुंनाय जायो। साननैनि हाबाफारिजों खुंनाय बोसोरसालिया जथुमानि गिबि हाबाफारि बादियै गोसोखां दरखं बेखेवनाय, गोसोखां सायनासालि बेखेवनाय, गोसोखां थान्दै नब्लां बेखेवनाय, गोसोखां आलासि जिरायसालि बेखेवनाय, गोसोखां बुलुत बादायलायनायखौ बेखेवनाय जायो। दिनैनि हाबाफारियावनो सोलोंथायारि सावरायमेल जिउ राहा आरो गोग्गो समाज दानायाव सोलोंथाइनि गोनांथि बे आयदाखौ लानानै सावरायगोन आरो बेखौ बेखेवनानै होगोन उदालगुरि जिल्ला एबसुनि सोलोंथाइ नेहाथारि बिकास बड'साया। बे हाबाफारियावनो नर्थ इस्ट फाउन्डेसननि चेयारमेन रन्जन कुमार बरुवाजों लोगोसे नाग्रिजुलि देब ब्लकनि बिडिअ सरन नार्जारिया बे बोसोरसालिया जथुमानि सोमोन्दै खौरांगिरिनि गेजेरजों खाग्राबारि दखरा एबसुनि आफादगिरि रमेश चन्द्र बरुवा माखासे बाथ्राफोरखौ फोरमायबावदों। दिनै खाग्राबारि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि जि जारिमिनारि मोनसे 40थि बोसोरसालिया जथुमा दिनै जोंहा दिनैनिफ्राय जागायजेनबाय आरो बे समाव जागायजेननाय हाबाफारि हिसाबै जोंहा दासिम जोंहा बे बोसोरसालिया जथुमानि गेजेरजों खाग्राबारि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा जोंहा सासे बिर जोहोलाव बे ओनसोलनि मुंख्लं भुपेन चन्द्र बर' बिथांनि मुङाव आरो बिथांनि मुंखौ अराय गोजोर लाखिनो थाखाय बिथांनि जि हारि थामोनथा रैखाथिनि थाखाय सुप्रेम सेक्रिफाइस बेखौ जोङो अरायसम बेसेन होनानै आरो बिथांनि मुंखौ जों अरायसम गोजोर लाखिनो थाखाय जोङो बोसोरै जोङो बोलुर बादायलायनाय होदों आरो बियो जोंहा एसे सिगाङाव बे बोलुर गेलेनाय बादायलायनाय बेयो जोंहा जानानै थांबाय आरो बेखौ बेखेवनानै होदों जोंनि खाग्राबारि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे समनि आफादगिरि मानगोनां बिथां पनज कुमार बर' बिथाङा लोगोसे बेजों लोगोसे जोंहा नैबे गाहाय सायनासालि बेखेवनाय, जोंहा थान्दै बादा बेखेवनाय, आलासि जिरायसालि बेखेवनाय आरो बेबायदि बायदि हाबाफारिफोरा दिनै जोंहा खोब मोजाङै बारलांबाय। आरो बेनि उनाव दा मा हाबाफारि जाबावो? आरो जोंहा नैबे समाव जोङो समखौ जोङो 10 बाजि होदोंमोनब्लाबो नाथाय सम आरो थासारिया जोंखौ एलाउ खालामैयाव जोङो नैबे ओनसोलनि गासैबो फरायसाफोरखौ नोजोर बोनानै सुबुं फुंखा सोरजिनो थाखाय क्वालिटि इडुकेसन सोरजिनानै होनो थाखाय जोङो मोनसे इडुकेसन सेमिनार लानाय जादों आरो बे जोङो इडुकेसनाल सेमिनारखौ जोङो जाफुंसार होनो थाखाय जोङो आसामनिनो सासे इडुकेसनिस्ट नर्थ इस्ट फाउन्डेसननि चेयारमेन मानगोनां बिथां रन्जन कुमार बरुवा बिथाङा बाहागो लाफैगोन आरो बिनि अनगायैबो जोंहा जोंनिनो सासे बे ओनसोलनि नायल' जाल' सासे गोख्रों जाखांफुनाय सासे प्रफेसार एसिस्टेन्ट प्रफेसार डक्टर जितेन बर' बिथाङा बाहागो लागोन। लोगोसे उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि सोलोंथाइ नेहाथारि मानगोनां बिथां बिकास बड'सा बिथाङाबो बाहागो लाफैगोन। गाबोननि हाबाफारियाव सोर फैगोन? गाबोननि हाबाफारियाव जोंहा गेवलां मेलाव जोंहा दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि मानगोनां बिथां खनिन्द्र बसुमतारी सार बिथाङा बाहागो लाफैगोन। लोगोसे बुंथिगिरि एपइन्टेड स्पिकार हिसाबै जोङो बाहागो लाफैगोन जोंहा बिटिआरनि CEM डिपुटि मानगोनां बिथां गबिन्द बसुमतारी बिथाङा बाहागो लाफैगोन। एबसुनि गेदेमा दैदेनगिरि बिथांमोना बाहागो लाफैगोन। लोगोसे बिटिआरनिनो EM मानगोनां बिथां दावबायसा बर' बिथाङाबो जोंनि साब कमिटिनि जे मोनसे सबायनो बेखौ बिथाङा बेखेवनानै होफैगोन। गाबोननि हारिमु बिलिफाङाव बोगथोमा सोर फैगोन? गाबोन जोंहा मोनसे हारिमु बिलिफां आयदा जानो थांगासिनो दङ। बियो जोंहा 6 बाजियाव जागोन आरो बे 6 बाजियाव जोंहा दिनै जों खाफाल गोनां होननानै जों बुंनांगोन। मानोना इण्डियान आइडलनि सिजन 12नि उइनार जोंहा पवनदीप रजन बिथाङा बाहागो लाफैगोन। लोगोसे रानार्स आप मोननाय जोङो अरुनिता कन्जिलाल बिथाङाबो बेवहाय बाहागो लाफैगोन। जों बिथांमोनखौ कनफार्मेसन खालामबाय आरो बिथांमोना जोंजों खोथा बाथ्राखौ फाइनाल होबाय आरो बिथांनि जि मोनसे बेवहाय बाहागो लाफैगोननि जि मोनसे जगार बिथाङा बेवहाय मावफुंफैगासिनो दङ। ओंखायनो गासैबो रायजो राजाफोरखौ आङो खावलायदों दिनै निउस मिडियानि गेजेरजों जाहाथे बिथांमोननि रोजाबनायखौ देंखोखौ जाहाथे बयबो दले दले नायफैयो। लोगोसे जोंहा बेवहाय जोंनि बे ओनसोलनिनो सासे जाखांफुनाय देंखोगिरि रंगियानि जोंहा बिनिता बर' आरो उदालगुरिनि फुकुन बर' बिथांमोना बेवहाय बाहागो लाफैगोन। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौ गैया। चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो SI निउर' थेरापि सेन्टार दंसै। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा
गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे आथिं सानायानो जाग्रोदों, ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों, ओमफ्राय बिदिनो गुबुन गुबुन मुलि जाबाबायदों, ओमफ्राय हामाखै। दिनैनि ट्रिटमेन्टआ आङो एसे मोजां मोनसिनबाय। जेरै सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो। लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों। नोंथांमोनहा ASI निउर'थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476 977 956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।